मबाइलनि सिम कार्डआ फारसे खनाथिं मानि थाखाय हाख्ल'नानै थायो बेनि आन्दोआव मा दं नोंथाङा मिथिनो लुबैदों ना? आथिखालाव मबाइल बाहायालासे थानाय सुबुं रावबो गैला। दिनैनि समाव सासे 5 बोसोरनि उन्दै बैसोनि गथ'निफ्राय लानानै बोराय जासिम बयखौबो मबाइल बाहायनायखौ नुनो मोनसै। बेनि अनगायैबो आथिखालाव इन्टारनेटआ ओरैबायदि खम बेसेननि जाबायदि गोबाङानो समखौ मबाइल इन्टारनेटजों बारहोयो। मबाइलखौ बाहायनो थाखाय सिम कार्डखौ नांथारगौ। सिम कार्डआ मबाइलनि मोनसे गोनांथार बाहागो। मबाइलाव सिम कार्ड गैयाब्ला बेयो जेबो खामानि गैया। बेनिखायनो मबाइलखौ बाहायनो थाखाय सिम कार्डआ गोनांथार। नोंथाङा दिनैसिम गुबुन गुबुन कम्पानिनि गोबां सिम कार्डफोरखौ मिथिगौ आरो नुबाय जानांगौ। नाथाय नोंथाङा सानफेरबायना सिम कार्डनि खना फारसे मानो हाख्ल'नाय थायो आरो मा जाहोनाव हाख्ल'यो? जुदि नोंथाङा मिथिया अब्ला मिथिनानै लादो। भारतावल' नङा, सारा बुहुमनाङैनो मबाइलनि सिम कार्डआ फारसे खनाजों हाख्ल'नाय थायो। दिनैनि समाव बुहुमाव गुबुन गुबुन गोबां टेलिकम कम्पानि दंसै आरो गोदान गोदान सिम कार्ड बानायगासिनो। नोंथांनो मिथिहोनो लुबैदों दि जागायजेननाय समाव एबा सिम कार्ड बानायजेननाय समाव सिम कार्डनि खना फारसे हाख्ल'नाय थायामोन। बेनि डिजाइनआ जोबोद सरासनस्रा आयत महरनिमोन आरो बेबादियाव गोबां सुबुंफोरा सिम कार्डनि खर' फारसेया बबेथिं एबा बबेया सिदा बबेया उल्था बेखौ मिथिनो गोब्राब मोनोमोन। सोरबा सोरबाथ' मिथियैयाव गोबां सुबुंफोरा गाव गावनि मबाइलाव सिमखौनो उल्था सोफ्लाङोमोन। बेनि उनाव सिमखौ बख'फिननायावबो जोबोद जेंनायाव गोग्लैयोमोन आरो बेबायदिनो बख'फिननायाव सिम सोग्रा आरो सिमाबो गाज्रि जायोमोन। बेखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन टेलिकम कम्पानिफोरा सिम कार्डनि उल्था सिदाखौ हमनो हानायनि थाखाय सिम कार्डनि फारसे खनाखौ हाख्ल'नानै होयो एबा डिजाइन बानायो। बेबायदि खालामनायजों आथिखालाव मबाइलाव सिम कार्डखौ माबोरै सोयो बेखौ गोरलैयैनो हमनो हायो आरो बेखौ बयबो गोरलैयैनो मिथियो। बे मबाइलाव सिम कार्डखौ माबे फारसेथिं सोयो? मबाइल सिम कार्डखौ फारसे खनाथिं हाख्ल'नायनि गुबै जाहोना बेनो। खोनासंबाय था बड'लेण्ड बुब्लिखौ। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও ছেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে ছেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আছাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।